Wow, nice. बा जि समायना बिबार वाव आयु मा एसेबां समायना बे एम्बुआ गोथां गाबनि आयु मेगनफोरा मा एसेबां जोमै जोमै हाबाब बे एम्बुआ जोंबायदि राव होनो हायो ना हायाथाय ओइ एम्बु नों मानो बेबायदि दुखु खालामगासिनो दं ओइ समायना सिख्ला आंबो सानसे समाव राजानि फिसामोन सासे जोबोद गियान गोनां सासे मानसिमोन नाथाय आं सासे मानसिनि फाव फान्दायनायनि थाखाय आं बे एम्बु महराव सोलायनानै बे लुरु दैमायाव थाबाय थानो गोनां जादों हा एम्बु सना आं नोंखौ हेफाजाब खालामनो हागोन आं जेब्लाबो सानो जेब्ला जों गुबुनखौ अननाय आरो मदद खालामो अब्ला जोंनि गाज्रि आखल समफोरा लासै लासै जोबलाङो एम्बु आं नोंखौ आंनि न'आव लानानै थांगोन आरो आं नोंनो आं मोजां आदार होगोन फै आंनि आखायाव गाखो बियो एम्बुखौ फै न'आव आंनि लानानै आखायाव थांबाय गाखो एम्बु सना नों बे गामलायावनो गेलेबाय था हे भगबान दो बरदान परें खलें हम एम्बु सना नों जेबो दुखु खालामनो नाङा आं दंना आं नोंखौ जेब्लायबो जोथोन लाखिगोन नोंनो आदार होगोन नोंजोंनो सानफ्रोमबो थाबाय थागोन नोंजोंनो लोगोसे थाबाय थागोन बोरो नोंनि बिखाया आं खनसे हमना नायनि नोंनि बिखायाव हा आस्रिद हा आस्रिद एम्बुनिफ्राय मानसि साबायखर मिल्लि नोंनिसिम नोंनि अननाय आरो मोजां आखुनि थाखायनो आं फिन मानसि महर मोनफिनबाय नोंनि सानस्रिया जोबोद गोजार मिल्लि नों थारैनो जोबोद मोजां सासे सिख्ला नोंनि साननाय हनाय गासैबो मोजां फैबाय थानाय समाव नों बायदिनो गियानि बर' हारिनि गेजेराव आरोबाव मोजां सिख्ला उजिबावथों मिल्लि आं नोंखौ जुलि लागोन नों आंदो गोजोन संसार जानो हागोन आं नोंखौ सना बायदि लाखिगोन आं नोंखौ दुखु खस्थ' होआ माब्लाबाबो नोंनि खाफालनि समाय लादों आं मिल्लि नों सासे गियानि गोसो समायना मानसिखौ अनग्रा आंनो नोंखौ नांथारगौ मिल्लि नों आंनि राजा दरबाराव सानसे बेरायनो फै ओइ राजा फिसा आरो मोनसे खोथा खोनासं अननाय आरो गुबुनखौ हेफाजाब खालामनायाव जोबोद गोहो थायो जों जेब्लाबो गुबुननि दुखुआव थाफाहोनांगौ मानोना मोजां खामानिया जेब्लायबो मोजां फिथाइ लाबोखायो